सोर सोर नुबोनाय, सोर सोर मोनबोनाय बे जामानाखौ? लोगोफोर, लोगोफोर, नोंसिना आं दिनै बिराद मोजां बुस्थु देखायनो लाबोगासिनो दङ। बेजों सोर सोर फटक साफायजानो मोनदों लोगोफोर, खोन्थाहरलाय आंनो आगैमोन। ओरैबायदि देन्जार बुस्थु बियो। बबे जामानानि नोंसोरथ' नुना मिथिखादों दा? नै सोग्राफोरा ओरैजाय नुग्रा, ओरैजाय साफ्रेग्रा, आरो नै बाव खैथा साफाय जाबावगोन बेखौ नुबावोसोमोन। ओरैबायदि देन्जार। ओरै रेडि दै, रेडि होनबाथाय रेडि जादोसो, जोंदावा होख्लायसिगोनसो। ओरैबायदि देन्जार। दानियासो साला मोजां जाखायाखैबाथाय साफायलाय दानलाय, साफायलाय दानलाय। गोदोनिया जेरै दं बिदिनो हहे खथेबाबो साफायजानो साला बेखौनो लानो गोनां जायोमोन। माला मोनगोन होनना सोंबावो, नेयैनो नेयैनो आरो 30 थाखा होबावनांगौसोमोन। आरो साफायजानाय स्टाइलखौ देखायलायदोलाय मोननैसो पस्ट जालाय माबायदि। गोदोनिया। गोदोनि साफायजानाया। आरो बिबार हमनाया ओरै जालायबावगोनसो आरोना। ओमफ्राय लोगोफोर, जोंनि खास सिनारिया, फेभरेट सिनारियानो बेसर बारिमोन नामा? ओरैबायदि बेसर बारिल' नागिरखायोमोन फटक साफायजानो। ओरैबायदि। आरो मोनसे बुस्थु दङ, सोर सोर नुदों गोसोलायनायजों लोगो हमनाय एखेबारे भिसिपि नायनो थांलायलायनाय, सिनेमा नायनो थांनाया, सिनेमा नायनो खारखुमा लांगुलायनाया, एकदम आखाइजों ओरै सागुलायो। देन्जार। नै सोर सोर नुदों लोगोफोर नायदो। आंबो नुदों बिजों सिनेमाखौ, एसे उन्दै उन्दैमोन होनबाबो गोसोआव दङ। देन्जार, अन्थाइ मुगानिखा आसोला। सोर सोर साफायजानो मोनदों आरो बेजों सोर सोर नुदों सिनेमा खोन्थाहरदे आंनो आगैमोन। मोजां मोनदोंबा कमेन्ट हर दे। सोर सोर मोजां मोनदों बेखौ देखायनायनि। 30 थाखायाव सोर सोर साफायजानो मोनदों? 30 थाखायाव सोर सोर साफायजानो मोनदों? 40 थाखासिम जाहैदों आरोना, 40 50 बिसिम। आं 30 थाखायाव मोनदोंलै साफायजानो। नोङो?